डियार नाब्ला सार थाग्रानिफ्राय जों ओंखारबोबाय। दिनै सारनि 64 बा 64 दिनै जोनोम सान। डियार नाब्ला सारनि जोनोम सानखौ गाव थाग्रा काहालिपारा जोबथेसालियावनो खुंफुंनाय जायो। अनजालि मेम गुवाहाटीआव थानाय XNDB गुबुन गुबुन जायगानिफ्राय नुजाथिफैनो हानाय दान्दिसे समबाबो जोबथेसालि सिङाव खुंनाय जायो। लोगोसे डियार नाब्ला सारा गावनि गोसो गोरबो सिंनिफ्राय गुबुन गुबुन जायगायाव दाब दाब जायगायाव गावनि 64 जोनोम सानखौ खुंदों। बिथांमोननिसिम गोजोननाय गावनि गोसो गोरबोनिफ्राय रायजो राजाफोरनि खाथियाव गुबुन गुबुन दल संगठनफोरनि खाथियाव बयनिसिमबो गोजोननाय जासिहरो। दुखुनांथावा बेसो गावनि थाग्रायाव जों गाजा गोमजा अनजालि मेम आरो लोगोसे गुबुन गुबुन जायगानिफ्राय नुजाथिफैनो हानाय गुवाहाटीआव थानाय XNDBफोर गाजा गोमजा दसे सम जों केक हादों बेखौ दिन्थिनो हायाखै। बिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। अब्लाबो डियार नाब्ला सारा गावनि गोसो गोरबो सिंनिफ्राय गावनि जोबथेसालि सिंनिफ्राय बयनिसिमबो गोजोननाय गावनि जोनोम सानाव जासिहरो। ओंखारबायानो सारनिफ्राय ओंखारबाय आरो एकदम नै सिङाव हाबनानै ओंखारबाय। सारनिफ्राय ओंखारबाय आरो बेयावनो थायो सारा। 64 हाब्बाय सारा दिनै बैसोआ। लाम बुरजा गारि फैदों आरो लारिन लारिननो नै बिराद बुरजा सिमफ्रा गारियानो नै एकदम ओरै बेयावनो फालिदों आरो दिनै सारनिखौ नायनानै ओंखारबोबाय आरो ओमफ्राय जोङो नै गावस्रालायसिगोन। बै सिगांनि गारियाव अनजालि मेम दं, ओमफ्राय नैबेयाव जोंहा सारमोन दं, ब्रह्म सार नाम बुङाबाबो मोनथिखायो आरो। ओमफ्राय जोंनि गुवाहाटीनि XNDBफोर उनाव दंबावो। दा सार थाग्रानिफ्राय ओंखारबोबाय हाजो गोजौआवसो। दा नै हाजो गोजौनिफ्राय ओंखारना फैनानै सिगांनि गारि खारनायाव अनजालि मेमनि दुखु दा मोनसै रायजो राजाफ्रा। मानो होनोबा डियार नाब्ला सारजों अनजालि मेम आरो गुवाहाटीआव थानाय XNDB गुबुन गुबुन जायगानिफ्राय नुजाथिफैनो हानाय आलासिफोरजों जयै केक हानाय सावगारिखौ दिन्थिनो हायासै। मानो होनोबा जेल सिङाव फटक लानो होआ।